माखाखौ गासैखौबो लांखांनो नुबाय ओमफ्राय नै दानिया बेफोर माखा दङ हान्दि माखाया नै जग हान्दि गारबा बेफोरखौ दा उनाव लांगोन ओमफ्राय नै गाइस हेल' गाइस ओइ नाखोनलायदों उल्थासो नुखायो ओमफ्राय एसे मोजांमोन नांनिसै ओमफ्राय नै मोनसे एफा लेथ्रा गेलेयो नै जोंहा फिसाजोआ ओमफ्राय मोसानायखौबा गारथारा दै सल' खोनाबानो मोसानायल' हेल' लोगोफोर नै दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय नै दिनैहाय जोंहा हाबायाव खामानि मावनाय सेंग्रा सिख्ला ओमफ्राय ओंखाम रान्दिनिफोरखौ लिंदो आरो हाबाया शुक्रबार खालिमोन नालाय ओमफ्राय नै दिनै रबिबार खालि लिंफिनबाय गामिनि मानसिफोरखौ आरो खामानि मावनायफोरखौ हाबायाव जाय जाय खस्थ' खालामदोंमोन बेफोरखौ लिंफिनबाय ओमफ्राय आं दानिया भिडिअखौ स्टार्ट खालामसै होमबा नायलांबाय थादों नोंथांमोना ददेनि ना संहैनोसै जोंना सानैजों बारा एरनाङा गेब्लेहोनाङा आयु बैखौ बुंदों गोराना बेदर एरो नामा बेदरखौ बेसेबा एसे नुबाय सं अ नोंना मोननै संनाया खालाया अरानो गैला गिदिर मोनो आरो 10टा
Nanti ya, iya, deh, naal jan, naal bu. Hei, alu, sampai. Hôm nay cái ra nổi cái chất, chắc còn, chạy đây cô. Chạy như nào mà nó, chạy này cái nó. nơi xua nơi Jwng khăn chạy nữa. Rồi đó, không biết thử. Can nhà lịch can nhà. Cái đó, cứ chặt con này. Đi ra đi, đi. Lên bằng ra về đi ra đi. Anh liền lấy cái làm ra thì nó mà, bắt nó lại. Bắt nó về ông nào lại. Daनो hor जालायगोन बायसिनाबो जोहा बायगोनसो बिमायाबा ओइ जालायदो गोथाव जादोंना संनायफोरा नै नो लेथ्रा जादों होनग्रायानो संदो आसला गोथाव संनो रोंखागौ मालाय दै आरो जोंहानि किशोरनि दंबायो किशोरनियाव मावफैबावनांगोन किशोरनिया बांसिन जागोन जोंहाना आलासिफोरा बांबावगोन ना आरो लाबनानै आरो सासे हरनो सासे हरनो दंबायो इयावबो मावबावनांगोन दै गिलास मा गावखौ नुखायाखै मा इया सिला जि दै गिलास गैबावा दा खनसे लानो दा लाजिनाङा ओइ sebelum bicara deh sebelum bicara itu kakak videonya hor ang sinani hor hamza bago nunga ha जोंहा दुब्लियाव सनाया उन्दुसोनानै दङ ओमफ्राय बिमाया ओंखाम जागासिनो बिबो माखाबो उन्दुनायावनो मेथाइ हैनोसो थाबावरा इबो नायनानै उन्दुना थाफिनबाय नाय बाबु आं थिबाय नाय मेथाइ होनो नागिरनाया नानि बाबु आं थिबाय नाय oi sona
मा जादों फै जाहैनि फै सना जागोन ना Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ